स्कुलाव थांनाय मा थांनाय बेसेबां खस्थ' जायो नै गाब्र' गुब्र' सोरबाबा लोमजानाय सोरबाबा मानाय बेसेबां खस्थ' जायो गिदिर गोलावफ्रा मिटिं माबा बे इलेक्सन खाथिबा फैयो फैनानै जों दालांखौ खालामगोन बास होनना बुङो बिसोरो आरो लामा बानायगोन होनो बिसोरो लामाबो गैया दालांबो गैया दा लोमजानाय लांदों नै गथ' गथाय बेसेबां जारला थफ्ला रुजुननानै बारहोनांगौ नामा नांगौ समाव फैयो बिसोरो बहर बिनो बहर गायखांबाथाय जोंखौ खिलामा खोन्थालाङो बिसोरो बहर नांगौ समावल' फैयो बिसोरो सिंमारि 28सो नाङाबाथाय खिलामा खोन्थालांसै बिसोरो होमबा मा जोङो हाग्रामा सारनियावबो जों होबोदों 17 बोसोर जों होबोदों हाग्रामा साराबो जोंनो होआखै आरो दा नै गोदान प्रमद बर' साराबो बिबायनाय समाव होनबाय लामाखौ जों मोजां खालामगोन दालांखौ जों मोजां खालामगोन होनना बुंबाय बोरो बेबो दा खिलामा खोन्थालांबाय प्रमद बर'आबो जों मानो जों पाब्लिकआ दा जोङो ज' जागोन जाय मानसिया बे लामाखौ बानायो जाय मानसिया बे दालांखौ बानायो जों रायजो गावबुरायानो आसि थुयै थुयै जाय मानसिया दालां बानायो लामा बानायो जों होहोगोन सेस आसि थुनानै गासिबो जाय मानसिया लुगैयो जों लामा नांगौ जोंनो दालां नांगौ जोंनो सोरबाबा पेसेन्ट लांनांगौ बेसि जारला जोङो हनै सैथोपुराव थांनानै गाखोहैनांगौ जों बेसि जारला जायो बेसेबां खस्थ' जायो जों सुबिदा नांगौ फरायनाय दं मानाय दं थांनाय सोरबाबा पेसेन्ट लांनाय गारि बेलथाय लाङो सोरबाबा आथिं दुलु लाङो साथ्रफ्राबो बेसेबां खस्थ' जालाङो बेस्राबो बयबो फरायनो आफसोस दं आरो जोंना बेसेबां गोजान लामाया हान्थिनो बेसेबां खस्थ' जोङो लामा थांनांगौ जों गिनांगौ थांनो गसाइगावसिम थांनांगौ बेसेबां खस्थ' सावथाल जायगा जों बर' बिथोरावसो लामा सावथालजों जों बेसेबां रिक्सनि जानानै दङ जों बाहाय जोङो पेसेन्ट लांनांगौबाबो बेसेबां खस्थ' जानानै फैयो जोङो लांनो हाया खुन बेसेबा गोजानसो थांनांगौ जोङो गारि मथर जोङो गारियानो बारजायाबा जों लामा ससे जों बे दिलबारिखौ जों बोरैहाय लानानै बारहोनो हागोन बेसेबां खस्थ' एम्बुलेन्सआबो बारनो हाया ओंखायनो थाबैनो बानायनांगौ थाबै जाय बानायो जों बेनो बहरखौ आसि थुनाय जों होगोन रायजोआनो जों जानानै जों होजोबगोन गासिबो आरो मा बुंबावनो जोबोद दुखु गोनां बाथ्रा जेरै सिङिमारि आं गावब्रा बहाय खमसे खम आजिले 20 बोसोर 22 बोसोर जाबाय दा बिनि गेजेरावहाय मेला इलेक्सन जालांबाय इलेक्सननि मानसिफ्रा होनो लिडारफ्रा फैनानै होनफैयो रायलायफैयो गामि गोरा होनलायनानै रायलायफैयो नाथाय फंसेबो दामानो थाङाखिसै दिनैसिम थाङै थांजोब्बाय बेसेबां एमएलए थांखो बेसेबां एमपि थांखो बेसेबां एमसिएलए थांखो खाथिनि एमसिएलए लकेलनि जाबाय होनो आरो थाङो बोथोरानो गैला आरो दा नैबे गोदान सरखार फैदों बे गोदान सरखाराबो मा रोखोम जों दिनैसिमबो नुनो मोनाखै होननायाथ' होनदों मोजां जों बानायगोन गासिबो बानायनायनि गासिखौबो परिबर्तन खालामगोन होननाय रावफोरखौ जों खोनानो मोन्दों आरो होनगासिनोबो दं नाथाय दिनैसिम नुनो मोनाखै जों दिनै बे गामिनि समस्याया बे ओनसोलनि समस्याया सावथाल दं राभा दं ओरैहाय माबाजों सानजाहाजों जोंनि सानजाहाजों बे लामा दोंसेयानो बेमार जानाय लोमजानाय साजानाय बे लामा दैज्लां बोथोरावहाय दाथ' मेसें बोथोर बे मेसेङावहाय एसेबां मानि माबा जाबावानो दाबोथ' समस्या दाबो दैया रानाखैनो एसे एनै दंबावो हाब्रु दैब्रु नाथाय दासिमाव ओरैबायदि खस्थ'जों सोलिनानै दङ बे ओनसोलनि मानसिया ओरै आदिबासि दं राभा दं गार' दं अखा बे दैज्लां बोथोरबाथ' माने थांनो हायाबालानो बेमाराबो थैगुलायलाङोसो ओरैबायदिसिम जेरैबो बेखद जेरैबो उसुबिदा लामानो दोंफा ल' ओरै बुंखाजों थां बुंखाजोंबो ससे 2 किल'मिटार 2.5 किल'मिटारसो लामाया ओरैबायदि एकदम माने बेथ' जम राजानि लामा बादिसो आरो ओरै गसाइगाव होनना बुंबा जोंहा एकदम उफायहीन ओरैबायदि उफाय गैयै बे गसाइगाव नङा सारा जोंहा एकदम माने गसाइगाव नङाबानो दिनावनो खाना दिनानो गैया माबाया बोथोरानो गैया आरोखि दा मा लुबैयो ओरैनो दा जों लुबैगासिनो दङ जोंथ' लुबैदों आंनि मुडावबो आं बेखौनो बुंगासिनो दङ सिगांनिफ्रायनो जेनेबा दालां बे दालाङा जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां बाथ्रा बिराद खस्थ' खालामगासिनो दं दिनै आं गावब्रा जादोंब्लाबो 22 बोसोर जादोंब्लाबो बे दालांनि बैसोआ खमसे खम 40-45 बोसोरनि खमै नैबे दानि गोदान सरकारा जेरै परिबर्तन होनदों
बे लामाखौ थाबैनो खालामना होयोब्ला जोबोद गोजोननाय जागौमोन जोंनि ओनसोलनि मानसिफ्राबो रायजो राजाफ्रा बे दालांनि जुनैनो बे लामा दोंसेनि बे लामा दालाङानो ओरैबायदि उसुबिदायाव खोख्लैना दं फरायनाय गथ'फोर उसुग बिसुग बेमार आजार ओरैबायदि जानानै दङ आरो बुंजालिया बे रायजो राजानि माबायावसो दंसै आरो